Lion Production. Oi, Ashul, मा खबर लै? लोगोफोर नै एक्सिडेन्ट जादों आरोना। खायलेंसो जादों नामा? बोरैबा सिजायनायाव थांफानो नामा? नै हारसिं गब्रायदों आरोना लोगोफोर नायदों नोंथांमोना मोजां मोनांसुनो नाय। औ गब्रायलायबाय नै। गोलैखो बोरैबा एक्सिडेन्ट बै आदाल' पें खेंलाबाबो जाला बेखौ ओरैजाय ग्रिन फिल्ड जाबाय नैबेजों थिथागुरि लामा बे थिथागुरि लामा ओरै साइ थांग्रा लामा सेराव आरोना बे ओमफ्राय जों मोद्ला मोद्लि बेरायनो फैदोंमोन आरोना बेखौसो नुसनफ्लांबाय जों गारि एक्सिडेन्ट जानायखौ ग्रिन फिल्ड जाबाय बे बिनि उनाव नैबेथिं एक्सिडेन्ट जाबाय आरोना एक्सिडेन्टथ' नङा गोलैदों हारसिङैनो सिजायदोंमोन खोमा ओंखायनो ज्राव गोलैबाय सिबाय गारि सालायनायाव सिजायफ्लांदों आरोना ओंखायनो गोलैबाय बियो एक्सिडेन्ट जायाखै जानाया हारसिं गब्रायदों सिजायनानै एक्सिडेन्टआ जाहैबाय बे गब्रायबाय नालाय एक्सिडेन्ट बुंबाय ओमफ्राय गाबोन प्रग्राम जानो नागिरदों आरोना बे माबायाव ग्रिन फिल्डआव क'क्राझार ग्रिन फिल्ड नोंथांमोना मिथिखागौ जानो हागौ आजिखालि बिटिआरआबो ग्रिन फिल्ड बानायबाय आरो सिगाङाव दंखायोमोन आरोना हाखौ बायनानै लायाखैमोन ओमफ्राय दा बायना लाबाय आरोना बिटिआरनि जाबाय बे गभार्नमेन्टनि जाबाय गाबोन फिसा प्रग्राम दं आरोना लोगोफोर गाबोन फिसा प्रग्राम दं आरोना बेयाव ओमफ्राय नोंथांमोना फैयो ना मायो क'क्राझारनिया ग्रिन फिल्डआव एनआरएलनिफ्राय फैबाय डाइरेक्ट बेयाव हाब्बाय आरोना बिनि बेयाव मोनसे न' मोनगोन बिल्डिं रेलि फर हेपिनेस एन्ड प्रग्रेस गोजोननाय आरो जौगानाय फारसे आगान सुरनाय नोंथांमोना नायबानो जाबाय गाबोन प्रग्राम जानो नागिरदों बिनि जों गामिनि इपिडिसिएलआ नैबेजों थाङो आरोना लोगोफोर बेनिफ्रायनो साप्लाय जायो बेयाव बन्द' खालामबानो जोंनियावबो बन्द' जाहैबाय एनआरएलनि साइडआव बे इपिडिसिएल आरोना साब डिभिसन नोंथांमोना नायनो हागोन बेनो जाहैबाय जोंनि इपिडिसिएल बेयाव बन्द' खालामबाथाय जों गामियाव थांला आरोना बे जाहैबाय बिटिसि सेक्रेटारिनि कारेन्ट साप्लाय आरोना बे दा जों अबाव थांगोन मिथिया आरोना लोगोफोर नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय जोंजों लोगोसे जोंनि जारनिया अबेसिम जायो नोंथांमोना नायबाय था जों मिथिया आरोना अबाव थांगोन दा हाथाव मोदला मोदले जोबखा ओमफ्राय नै ओरैनो बेरायनो फैलाबायदोंमोन आरोना बेयावनो एक्सिडेन्ट जानाय नुलाबायबाय हारसिंनो थेन्थ'नानै गोलैनाय नोंथांमोना नायबाय था दे होमबा लोगोफोरा बिल्डिङा गोदान गोदान लुगासिनो आरोना नै आयौ आजां गाजां फाग्लासो मारै मारै मा खामानिया लुयोब्रा जोंफोरलाय माथो रिसार्चखौनो सोनो हानो नागिरा बात तो सही है हाबासो जागोन नायलाय ओरै ब्लें बेयाव मोनथाम मोनब्रै आयौ नैबेथ' मिथिखायो नैबे एमएलए एसे थाखा फैसा गोनां नैबे एनआरएल ओमफ्राय खावजादोंमोन आरोना फैसा बेवहाय 1 लाख बेसेबांबा ओमफ्राय ओरैजाय नै गारि श'रुम दं यामाहा हौरै मबाइलाव बारा मोजां नङा दाम खमनिसो नालाय देखायहरजोबनो हाया ये बड़ी अच्छी बात कही है एनआरएलनिफ्राय ओरै आरोना साइ स्टेडियाम थांग्राया स्पर्ट्स कमप्लेक्स हस्टेल थांग्रा बेजों थाङो आरोना जाहैबाय एनआरएलनि लामा ओमफ्राय ओरै सानजाहा आगदा जायो टाउननिफ्राय फैयोबा खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया